नाया खांजाबायानो सनाफोर खांसै। खेलायावसो होगोन नालाय फोमोनथारासै। माथो नै खुमब्राजों दाउजों जि गोथाव गोथाव संखायो जोंना आइ खुनजोआ मा। हेल' लोगोफोर, गिबि गिबियावनो आं नोंसोरनो अननाय सिबिनायखौ जासिहरलायबाय। दिनैनि दिनाव मादैया दिनैनि दिनाव मा मा देखायलांनो हायो, नोंसोरो अननानै नायलांदोलाय। जाय आंनि चेनेलखौ नायनो मोजां मोनगिरि नोंथांमोन, नोंथांमोनहाथ' अरायसम आंजों हेफाजाब होखायोनो सनाफोर एखिफोर। जाय आंनि चेनेलखौ गोदानै नायगिरि नोंथांमोन, नोंथांमोनहाबो अननानै आंनि चेनेलखौ जोबजासिम नाय आरो साबस्क्राइब खालामनानै होदे सनाफोर। दिनैनि दिनाव मादैया नोंसोरनो संनाय जानाय, सोरनावबा माबा मोनजानांगौखौ जाहैनाय, बिनि सोमोन्दैनो देखायलां। अननानै सनाफोर, भिडिअखौ जोबजासिम नाय दे सनाफोर, नायालासिनो थानो नाङा। थु बिदिब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामलांदिनि नामा सनाफोर? नोंसोरनो आङो मा मा देखायलांनो हायो, जोबजासिम नायलांजोबदोलाय दे सनाफोर। दिनैनि दिनावबो दिनैनि भिडिअआ खोमसि खोमसि जादों दे सनाफोर, बिनि थाखाय आं मोजाङै लानो हायाखै, बिनि थाखाय आंखौ खेमानगिरि खेमा हो। बेबायदिबाबो नायलांदो दे अननानै सनाफोर। फोरला लेबाय नै सनाफोर, जानोसै। निरामिस जानाय जायोना माजों जानाय जायो होनथ'नो हाला। हाबाय नै जोंना बेसेबां बुरजा नांगौ दंबावोसो नै, सेरब्रै सेरबायानो नांखागौ। फोरला गोजा जानांगौबा सेरबासोआनो नांखागौ। बाजारनि बायनायसो सनाफोर। नैबे दाखालि सेरथाम लाबोखानाय, दहाय सेरथाम लाबोबावदों, नै एसे माबाबाय, बेखौ लेबबावनोसै मोनसेबाव एवनोसै। नै सनाफोर, दहाय फोरला हानाया माजों जानो होननाया नै नाजों जाबाय। न'आव ओंखामखौ जाजोबनाय नङा जों, बै मोनसे न'खरावसो दाखालि माइ गायनायनि जाहोनो नागिरदों, जोंनि बाहागि बिखुनजो जानायनाव। एवनोसै नै सनाफोर नाखौ। फोरलाजों नै बे दाउ दंमोनदां एवफ्राम होनानै गावनो नामा दाउ नाया खांजाबायानो सनाफोर। नै खांसै, फोरलायावसो होगोन नालाय फोमोनथारासै। लकेल ना दे सनाफोर, सालान नङा। सालानखौ जालायलायनाय जाखाया जोंहा, हौवाफ्रानो जाया, जोंलाय जायो जेखौबो जाखावस्रिफ्रा। सामब्राम होसनबाय, बानलुआ सामब्राम गुफुरजों देबाय सनाफोर। फोरला होसनसै सनाफोर। होसनबायानो नै। अ मोनसे थादों। ना होसनसै, दै होनाङासै, गावनि दैयानो नै जि ग्लाब ग्लाब जाबाय। ना होसनबाय, आराम ग्लाब ग्लाब गोदौ होनोसै। होखाजोब्बाय, टेस्टि जानोसै। नै सनाफोर, जोंहा फोरला ओंख्रिया मोनबायानो नै, खांनोसैबो संख्रि टेस्ट खालामनानै। बरिया टेस्टि जाखाबाय। टेस्टि टेस्टि। मादै जाखावस्रिनि ओंख्रिया नै। ओइ जोंहा दाखालि माइ गायनायनि नैबे आइनाव मोनजानोसै। आंहाथ' गायाखै, नैबे बिजावजालि साइनाया गायदोंमोन। ओइ मा मायै बेदरा मा मा? अमा सिब्रु। आयौ जि गोथाव खाजि जानोसै जोंहा। खाजि होग्रोबाय नै आइआ। थिगसे जानोसै अमाजों सिब्रुजों बरियाबाव। जादो दे। जानोसै। आंहा गायाखै दे, खिन्थु रायजोफोर नै बे सानैयासो गायग्राफ्राया। नै। सिब्रुजों अमायाबो फोरानलायबावनायदां। जि गोथाव जाखाबाय। मासे सिथार देरबावबाय। नै बेलाय लिवख्रुबग्राया, नै खोथिया बानग्राया, नै बेलाय बिगुमा। ओंखाम जानोसैलाय रायजोफोर जोंहा नै। दे ओंखामफ्रा खुरदो फटाफट। लहा दाङा। माथो नै खुमब्राजों दाउजों जि गोथाव गोथाव संखायो जोंना आइ खुनजोआ। मा नाम होनदों आइ माइरंनि नामा? लहा दाङा। लहा दाङानो नै। मा लहा दाङा माइरं जानाय नायनोसै जोङो। लहा दाङा दहलायाव गायग्रा ए। गायदोंमोन, गायदो रायजोफोरना। गायदो, माबायदि गोथावथारदां जानाय नायना नायनोसै जोङो लहा दाङा। ए औ जाथ'बाय दा, नांगौबा लानोसैलाय बाल ओंखामखौ जानोसैलाय नोङो। आइया जि गोथाव गोथाव संखायो जोंना। सिब्रुजों अमाजोंखौथ' जि जाखाबाय, नै दाना खुमब्राजों दाउजोंआबो जि गोथावखादां। माबा रश्मि ए थास' आथिं दाउजों बावनो, आयौ बरिया मजबुर मजबुर संखाबाय आइया। जाखावसै मादै जाखावस्रिया। औ मालाय बिनि आफाया जों संनायखौ फसाया, मालाय बिसिनि संनाय बिसिनि आखायासो गोथावनो। जाखावसै, नोंबो जाखादों ना रश्मि? आफानालाय आफाना। थास' आथिंजों दाउजों। खुमब्राजों दाउजों। बोरो मारा मा जामारा बोरो नोंनो माथो जेबो गैया। आंना बै बिलाइ होबाय हनै। थास' आथिंजों दाउजों होनसै बे आबानोबो। नै बाथोन। नै आरो ना बाथोनबो बाव, नायदो सनाफोर, ना बाथोनबो जाबावनोसै। गोथाव गोथावथार। गोथाव गोथाव जाखावथारनोसै जोङो। माखौ जाथ्र'। जायाहाय बियो, मालाय हिनजाव खुनायखौसो जागोन दा। मालाय रिना संनायखौसो। आं संनायखौसो। जों संनाया गोथाव नङा। नै ना बाथोन। माइरं दंलै नै लहा दाङा माइरंखौ जानोसै जोङो। बाथोना जि गोथावखा। नाया बबेनि मोननाय? आयु बिहावा जोंनो सारबोबायदोंनो। आङो ना जोंना बिहावा। मासि मोजांहाय। बिहामजोफोर जाहोनाय। खांख्राइ मोनो खोमाहाय, खांख्राइजों थास' आथिंजों गोथाव होननानै थिहरबाय आङो। नाबा खारो। गैया खांख्राइ। आमाय मोननायबो खारोनो। औ। खांख्राइजों जाद' रिना। जाबाय आंहा। लहा दाङा गोथावथ' ओंखामा। ना सारनाय ना। लोंग्रा होनाबा। ना सारनाय बिहामनि ना सारनाय। होथारबाय आं दाउ फिसाखौ। ना बाथोना। सुलाहाय आयु खें खें मोनबावनायसो ना। आंथ' गायखाया नालाय खालमासि, आथ' टाइमबो गैया गायखाया। नोंसोर गायनायखौ खालमासि मोनजाफाबावथोंसै आङो। आया साफ्रोमबो गायनो हायो नामा? आंबा दसेल' आखाब्रैल' गायफैदों। आया बे आखाब्रैबाबो आखा। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय सनाफोर। बिदिबा आं भिडिअखौ दिनैनि दिनाव बेहायनो दोनथ'नाय जासिगोन। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन दे सनाफोर। बाय बाय सनाफोर, गासैनिसिम गोजोननाय हरबाय।